रायजोफोर जोंहा दिनै गोदान ओंखाम संग्रा सासे लाबोदों बिराद समायनाखा नुबानो फाग्ला जाजोबखागोन नोंसोरो थौ नायनोसै आंबा फार्स्ट नुजेनाव फाग्ला जाखादों गलिखाजोबदों एकदम नै ओइ नानि नायहरदोब्रा बिथिं एसे आंनि रायजोफोरखौ आंनि चेनेलखौ माबा मोनसे बुंनानै होदोब्रा एसे नानिनि चेनेलखौ लाइक शेयर नानि आंना आदासो दा आच्छा सरि आदानि चेनेलखौ लाइक शेयर कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना हो थाबैनो बेखौ ग्र' खालामना होदो ओमफ्राय मा ओमफ्राय आंलाय संबाय थाथोंसै डिस्टार्ब खालामथ'ला नङाबा गारबाजों खटक दुम हरजागोन बाराबा रायजोफोर जोंनि चेलेन्जआ दिनै बेनो फैदो ना सना माखौ लाजिखो नोंलाय फै हारै फैदो लाजिलै मा चेलेन्ज लाबोबाय थायो माखौ लाजिनांगौ सना इमान मोजां नुदों जारौ खावलायाबा समायना नुदोंना रायजोफोर स' जोंनि चेलेन्जआ बेनो दिनै बियो 12 घन्टा आं जागोन आङो 12 घन्टा बे जागोन स' स्टार्ट एक्शन नायलांबाय थादो ब्रास टाइम Udah nggak sana, nih kakak, udah nggak sendang. Barang di tanah. Nih, sana, ini. Lumai. Oh. Boleh ya. Lumai lima. Anu ade, nang mana mana? Ambil jerai lagi umpai. Mau bicara. An lima deh, kenapa udah? Anu ya. Dua langsung panai bahasa lain sama. Dua langsung panai bahasa lain sama. Ya, belum tambah begini nih sama. Ayo. Betul kan? Pasti kalau nggak ada Excuse by excuse by today. Excuse by. Wah, begini kan nggak? Excuse by dua langsung sama deh. Ayo, kau dulu sih sama dan. Ayo, gus tenang ada, rabu. Ayo, angni sonase, rabu gus tuh kemana ada, rajufer. Dam zaruro pau tum dangsi sih, macam muka deh. Dangsi sona, nama ini dangsi deh. Nama ini, pesra mimpi. Dangsi sona, kunci na orlay onna nih. Dangsi sona. Hei sona. Ada engkam songonanggo dong. Engkam songnanggo, oंख्रि songnanggo, ji sunanggo, bason bati sunanggo. Dana mingbai. Kurinai, नै सेस लुखिसारा दांसिया माइरं खोलिजोबबाय नायलाय बिदि जानाय नङा दै चेलेन्जआ बिदि जानाय नङा गरमथारब्रा बोथोरफोराबो जोंना दांसि सनाया नै मासे समायना नुदों सना नोंखौ आयो बामना लाथावथाव बामना ला आंखौ बिदिनो अर्डार होबाय थायो दाबो जायाखै दाबो मोनाखै दाबो साजायाखै दाबो नास्ता जायाखै दाबो नसिबाखै दाबो दुगैयाखै होननानै दा बोरै मोनदों दांसि सना मोजां मोनदोंना दांसि बिनि नामा दांसि दै रायजोफोर दांसि सना बियो आंनि जिउनि जिरख'नाय सना फिथर नै मोनसिगोन मालाय बरिया बन्द खालाम सनायाबो जि समायनाखा ब्रे सनाखा देखायनो एसे रायजोफोरनो आं होनाया नोंनो हाबायाव नै सनाया ओमफ्राय नै माबानि 90 लाखनि सेना सनानि
Hey, ओंखाम संनाय नङा दै बिदिबा डिस्टार्ब खालामबाय थानाङा मा चेलेन्ज बेलाय नायलाय जि समायना नुखादों आयो गुफुरै गावदां जौस्रां देरस्रां हिनजाव बायदि नुमारथारदोंमोन बे मोनसे मानो लाबोना नों आंनो लांनो हायो लाबोआ आङो नों लांफै दे अनबाय आं दे आंथ' बाहले मोनसेबो बुस्थु लाबोना बेखौ एसे माबाना होफैलाय बेखौ एसे हेल्प होफैलाय होनबा गैया खोनासङा खोथाखौनो थैंक यू सना रोंमारोथ' जोङो गांसे सुनाया मा भाजाल' जाहोनसै नामा आङो दिनै गैयानोबा मा गैया जेबो गैया माथो जेबो गैया दालि गैया नामा दालि खिन्थु बिराद किउट नुखादोंना रायजोफोर नायलाय बिराद समायना बिराद किउट आंनिफ्रायबो साबसिन नुबावदोंसो नायलाय नायलाय समाव सुनानै नायलाय आंनिफ्रायबो साबसिन साबसिन नुदों अरे तैयार कौन किया है मैंने तो तैयार किया है बहुत खामानि दं आरो ब्र डिस्टार्ब होना करो फेन लानो वैसे पिक्चर अभी बाकी है राइस पर हाँ तो कहीं जाना मत यहीं पे रहना और स्किप मत करना पूरा वीडियो देखना लास्ट तक रायजोफोर दिनैनि चेलेन्जआव आंल' भुगिगासिनो दं माने ओरैबायदि भुगिगासिनो दं माने बे आंनि जायगायाव थानानै माने बिराद मजा लागासिनो दं आरो आं बिनि जायगायाव थानानै माने टटेलि माने 12 घन्टायावनो माने हेरेसमेन्ट माने भुगिगासिनो दं आं माने हाय खाफाल मोनबाय ना मोना ओंखामा बुदो उखैथारबाय आङो बाबरे 12:30 जालायलांबाय टाइम आंखौ बिदिनो अर्डार हरो बे बिसिनायाव उन्दुनानै ओंखायनो आंबो दा दिनै बि नालाय आं ओंखायनो बेबायदिनो अर्डार हरबाय आरो So tasty. संनो दं मारो जोंहा दांसे सनाया बिराद टेस्टि जादों भाजायाबो माबा पटलजों आलु Now धुलाई टाइम डिस्टार्ब खालामबाय थानाङा दै संनाय नङा मानि माबा खालामनाय नङा चैलेंज कंप्लीट खालामाबा जागोन नामा ना रायजोफोर चैलेंज भाई चेलेन्ज मा उल्टा चेलेन्ज बे बेबायदि चेलेन्ज लाया मालाबा नोंजों हाबा बेबायदि चेलेन्ज लायालै मालायनि मावनायखौ बिराद इजि सिम्पल सानोना नोंसोरो मोनबाय दा सानसे फुंनिफ्राय सानसुसिम आरो दंबावोसो मोनाजासिम खिन्थु आं बेखौ अनबाय दिनै बेखौ आं पुरा चेलेन्जखौ होला मोनाजासिम जास्ट मा होनो 6 घन्टा जासिगोन आरोना 6 घन्टा चेलेन्ज जोंना चेलेन्जआबो जोब्बाय जाखांबाय लोंखांबाय गासिबो जोबजोब्बाय स' दायो लास्ट चेलेन्ज बेखौ एसे मोसाहोनोसै दख'नाबो गानबाय थ' मोजां जारौ जाबाय स' बेखौ एसे मोसाहोनोसै दे रायजोफोर फैदोब्रा माखौ लाजिबाय थायो जाम बिलाय फार्स्ट समायना समायना बिउटिफुल दे 1 2 3 गो रायजोफोरखौबोथ' एसे सनमान होनांगोन जोङो थ' खुलुमबाय दे रायजोफोर जोंनि भिडिअखौ बिदिनो नायबाय था बिदिनो अननाय होबाय था बिदिनो सापर्ट खालामबाय था जों बेबायदिनो इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव फैबाय थागोन स' बाय गासिबो टेक केयार दा जोंना दांसे सनाखौ माबायदि नुदों खिथाहरनो दाबावगारथार दे बिराद समायना नुखादों आं बिराद गोसोखाबाय बेखौ